आखाइ हमै हमै नोङो दा मोसानो बोरैबा गोसो थोफ्लांगोन अब्ला आं मा खालामगोन सेंग्रा गोसो एदावगोन मेगन खेख्लांगोन लैयारि love you I love you बोरैबा बुंफ्लांगोन OnePlus थाने के लेवल किती ना दुनिया नि handsome नहीं बाबू करो इतना biar yang ni best. Pemnahan bang na, di layar betul hari mau na, hari mau na. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्सरि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय बेरेफुंजानि मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों आङो जोंनि शुटिं दङ होननानै बुंदोंमोन ना ओमफ्राय नै दिनै माबा आरोना शुटिंआ जोंना जासिगोन रायन' इक' रिजर्टआवहाय ओमफ्राय जोङो थांनो लाबाय नै जोंहानि गारिजोंनो आरो गारि गंसे दंबावो मानसिफोराबो एसे बुरजा नालाय 12 जनसो जानो हागौ ओमफ्राय दा बे माबाखौनो शुटिंनि भिडिअखौनो आङो एसे देखायलांनो नागिरदों माबायदि जागोन मिन्थिया ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय जोङो दिनै गासिबो ब्लेक कालारनि ड्रेस गानगोन आरो आंखौ माहाय देखायलायनोखौ ओरै नै सेन्देलाबो ब्लेक दा उनाव नुसिगोन दे ओमफ्राय दा बेयावहाय गारियावबो सानैसो गाखोबाय गाखोनायालाय बिसोरखौ आङो दा उनावहाय देखायसिगोन एसे इमारजेन्सि जाबाय नालाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै आरो जि फुंखा बुलावलावनो थुदो बिदिबालाय भिडिअ खांजालांसै थांगासिनो नै जोङो गारि गाखोनानै ओमफ्राय जोंनि गारियाव सोर सोर दङ एसे सिनायथि होनोसै आरोना आङो साफानो सिनायथि होनोसै दा उनावहाय देखायबावगोन र' दायो आं नामखौ खोन्थाथ'आ दे हाय Dala semua. Kali kedua kau. Aram jiranane aram damu sananggo sandungu saya kosto खालामनो. Hap सिखारदों रेस्ट लानो हो. बेक रायलायलांबाय थादो. दावासो दाउनाव बिराद मेंसोबाय नांगोन दा. मेंबालाय जिरायबाय आरो माथोखाय. आरामनो सिरि बरिया. Lo jangan kanek kesan itu nama. Oh cing, nuda. Baik cuma nuda. Kalam kanalnya kesan. Benar mahai. Zazi bahkan. Raino Eco Resort मोनफैबाय शुटिंनि थाखाय ओमफ्रायथ' मालिकानो सिखाराखै नामाथाय हाबैनोसै आरोना जायखिजाया नै बन्द ओमफ्राय बेयावहाय टिकेट काउन्टार नालाय गैया बेयावबो बोथोरा फुंनिफ्रायनो बिराद गरम दिनैबो फन हराखै Kiri kuy dong lah. Makeup lansै नै बिफां सायहायावहाय मालाय दाबो खुलियाखै गेटखौनो ओमफ्राय टाइमालाय 7टायानो बारबाय ओमफ्राय मानो दाबो खुलियाखैथाय मिथिया आरो ओमफ्राय नैबे बिफां सायहायावसो लानोसै आं मेकआपखौ
Ayo dilasarin main black kan aku. Dong, black dong. Dan kan kan aku nak. Karena apa nih? Kasih lagi nah. Belum juga. Nura belum kau kan aku nak. Pilih nomor mana? Hah? Pilih nomor mana nangka? Angka? Ang si black kan aku deh. Manci kan pilih nomor ini. Nengke extra ada lagan orang na, mereka langsung sama kan ini. Ada lah kasih. One plus थाने के level किती ना. Rani. Kan baca mandang ah, geram nani. Si geram kaina. Geram karena. Aku sebelum ada. Boleh kopi tang-tang. Kamu nih. Allah kayu bah. Robera. Isi lipstick pun orang sah. Mudah sendo ini apa? No, mudah sendo. Kau naik ucap Mudah sendo. Black block. Muka kunci John. Kau bilang sendo nak kita. Oh, roh, mana? Ada kisah ini macam ni. नै जोंना ड्रेस चेन्ज जाबाय ओमफ्राय मेकआपबो खालामखांबाय आरो एसे दंबावो खानाय बोनो दङ नै ओमफ्राय दायो खानायबो हैनो नागिरदों दायो माने एसे मा होनो ड्रेसा एसे सर्ट नालाय ओमफ्राय बेखौ गानबाय आरोना नै ड्रेसा मैयासो बायब्रबनाय गोदान आयना दगास्लाबो मिलायदिस्ला मिलायथो दंफां गाजाबाव नैबे दंफां गाजाबाव नै नै जोंना ड्रेस दोनग्राया ओमफ्राय नै एक्टरफोरा ड्रेस सोलायगासिनो लुटु गामसा गानदो ओमफ्राय नै आं बेखौ खोन्थायाखैमोन ना हेलौ बेनो जाहैबाय मुङा रन कुमार उदालगुरिनि रानकुमार उदालगुरिनि एक्टर गोदान आरोना एबार आंनि माबायाव दोनस्रिफुंखा इउटुब चेनेलाव फार्स्ट टाइम बिथाङा ओरैनोथ' मिउजिक भिडिअ बानायखायो न' नोङो बानायो खिन्थु फेमास नङा आरो दै मा फेमास जालायनो आयु दे माखौ मा बुंबा माखौ मा बुंबा आं मा बुंगोनथाय नोंहासो नायग्रोनो एव नायनो नामा नङा आं मा बुंनांगौ होनदां बिथिंजाय जाहा रुपुलु दङ ओमफ्राय नै बिथिंजाय मलेन सारनि हिनजाव टुपुलि एक्ट्रिस टुपुलि नङा टुपि एक्ट्रिस ओमफ्राय जाहा मुतु रानकुमार खोमसि नुबाय नोंनि जायगायाव लुटु बबेयाव सेन्देल फानदो ए गीता एक्ट्रिस बड'सा एक्टर प्लास मेकआप आर्टिस्ट खामानि बायनांगौ जासिगोन न' दाना एखे नामा नै सिंगारा जोंना आगै दिलासा ओमफ्राय मोजां रोखोमनि भिडिअखौनो लानो मोनाखैमोन आरोना बेखौ दाबावैसो ससे लानो मोनबाय ओमफ्राय नै जोंना सुट लानाया जागायजेनबाय फार्स्टआवनो जोङो फिसा फिसा सुटखौ लाग्रोदों आरो बोथोराबो जि गरमखा नालाय मोसानाय मानायथ' बिराद दङ ओमफ्राय मोसानायफोरखौ उनावहाय लासै लाबाय थासिगोन होननानै गरमखायनो फिसा फिसाखौ लादों एक्टर सानै एक्ट्रिस सानै आरोना ओमफ्राय एक्टर सानैनि सुट लानाया जोबथ'बाय ओमफ्राय दायो जोंनि लागासिनो नै ओमफ्राय बेफोरखौनो एसे एसे देखायलांबाय थानोसै आरो आङो भिडिअआवहाय माबायदि जायो मिन्थिला डाबल लागासिनो बेखौनो खेबसे खेबनै लानायावनो जाखाया नालाय खमैब्लाबो खेब्रै खेबबा आरो मालाबा जायाबाथ' 10 बार गाहाम जायो सुट लानायाबो बिराद खस्थ'सो ओरैनोथ' मानसिफोरा नायनायावहाय बिराद इजि बायदि मोनो नाथायबा बिराद खस्थ'सो आरोना
बिराद खस्थ'नि गेजेरजों बानायब्लाबो ओमफ्राय मालाबा समाव ओरैबायदि मानसि थायो मा होनगोन कमेन्ट लिरनायावथ' एसेबां टाइम नांखाया नालाय दसेयावनो जि बोरैबा गाजा इदिनो गाज्रिफोर कमेन्ट लिरनानै हरलाबायो आरो अब्लानिया एसे बोरैबा मोनो आरोना एसेबां खस्थ' खालामनानैबो बेफोरबायदि कमेन्ट लिरजाबाथाय ओमफ्राय नै लागासिनो आरोना ओमफ्राय ब्लगखौ जाहा मुतुआसो लादों नै माखौ लासोदोंथाय जाहा मुतुआ आंथ' बिदि सुट लानाय मानायफोरावहाय ब्लग लानोनो सोलाबखाया ओमफ्राय मुतुआसो लाजोबो आरोना बेबायदिबाथाय ओमफ्रायथ' आङो बेबायदि मिउजिक भिडिअखौ बिराद सिगांनिफ्रायनो लाबोनो होननानै साननानै दङमोन अखा खोरोमसोदोहाय लोगोफोर जोंथिं अखा खोरोमनायखौनो खोनालायबायसो नामाथाय गुंग्रुं गांग्रां होनगासिनो नाथायबा अखायानो हायाखै ओमफ्राय लाबोनो होननानै साननानै दिनैसो जामारबाय आरोना ओमफ्राय गोसोआबो गोजोननाय मोन्दों आङो बेबायदि साननानै दोननाया जाफुंनायनि थाखाय ओमफ्राय नै बिसोरो मा होनगोन आं बिसोरखौ सिनायलाबो जिखिजाया आयंमोन होनसै आरोना बिसोरा आयंमोना जों सुट लाबाय थाबा थांनानै जोंखौ जा भिडिअ लाहैदो ओमफ्राय आङो सानलायलायदोंमोन आरोना इउटुबार नामा होननानै ओमफ्राय इउटुबार नङानो जोंखौ मोजां नुसोदोनो ओमफ्राय मोजां नुनायखायनो भिडिअ लादोनो आरो न'आव देखायहैनो ओमफ्राय जोंहाबो एसे भिडिअ लाफाबाय ओमफ्राय नै जोंना ड्रेस चेन्ज जाबाय बेनो लास्ट सुट ओमफ्राय दा मा बुंनो जोंथ' सारिबो गाननो रोङा नालाय जि हाखु दाखुनो थुनथुर मुनथुरनो गानलाबायबाय जोंनि सारि गाननायाथ' जाखायाखै अबेसे अब्लाबो गानलाबायबाय आरोना ओमफ्राय बे जोबबानो जोबसिगोन जोंना टाइमबो जासाबबाय 8टानि खाथियावनो जाबाय नामाथाय टाइमा बेफोरबायदिनो जाहैदों ओमफ्राय आं मोनसे खोथा गोसोखांदों आरो बेनो जाबाय माबा सोरबा बहुद मानसियानो बुङो आंखौ मोसानाय मानाय गारि गाखोनाय मानाय बेफोरदिनि थाखायनो प्रेगनेन्सि जाया होननानै अबेसे बेखौथ' आं बेयाव खिन्थाथावना नङामोन ओमफ्राय गोसोआव फैबाय नालाय अब्लाबो खोन्थास्रानोसै होननानै खोन्थाबाय ओमफ्रायो बाथ्रायाबो सैथोदां सैथोआलाय बहुदानो बुङो नालाय बेफोरबायदि खस्थ' खालामबा ओरैबा बिदिनो साक्सेस जाया मा जाया होननानै नाथायबा आं बेफोरबायदि ट्राइ खालामनाय समाव मालाबाबो मोसानाय मानाय भिडिअफोरखौ बानायखायाखै आरो गारि गाखोनाय मानायफोरखौबो आङो बेफोरबायदि ट्राइ खालामोब्लाथाय बिराद खम खालामो ओमफ्राय आरो मोसानायफोरखौथ' लाबोखाथारा जेब्ला आं फ्रि टाइम अब्लासो आं मोसानाय मानाय भिडिअफोरखौ बानायनाय जायो आरोना नाथायबा आंखौ भिडिअआव बहुद मोसानाय मानाय नुयो नालाय बिनिखायनो सोरबा बुंहरो आरो बुंनायफोरखौबो आङो गाज्रि मोना माने आंखौ मोनथिहोनायसो जायो नालाय अबेसे आं मोनथिखायो बेफोरखौबा बेफोरबायदि ट्राइ खालामबाथाय बेफोरबायदि खस्थ' खालामनाङा आरिनाङा होननायखौ मोनथिखायो अब्लाबो नोंथांमोनाबो बुंहरबावनायावहाय बांसिन मोनथिहोनाय जायो आरोना ओमफ्रायो आं बेखौ बारा गोलाव रायलायला दाखालि समावनो बिरादहाय रायलायनांगौखौ रायलायखाजोब्बाय आं बेफोरखौ ओमफ्राय जोंना जिखि जाया मानो सुदा बेनो लास्ट ओमफ्राय आसा खालामदों आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोना जोंनि मिउजिक भिडिअखौ नायनो नेनानै दं होननानै वाट्सएपआव स्टेटास होनायफोरावबो बहुत लोगोआनो नायनो लुगैबाय होनदों जोबोर थाबैनो होगोन आरोना भिडिअखौबो पेकआप जोंना शुटिंआ जोब्बाय जानायाबो जोब्बाय बिलिफां बसुमतारी केमेरामेन मामोनलाय दिखसाब्रा बिलिफां दैमारि बिलिफां बर' आदिबासी नै बेनो जाहैबाय बिलिफां आदिबासी केमेरामेन ड्रनमेन एडिटमेन ओमफ्राय डेन्जार गोजोंब्रा आंनियानो हाथाया बे गीता एक्ट्रिस बे बड'सा एक्टर प्लास मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय नै बियो जाहा रुकुलु ओमफ्राय नै बियो रन कुमार एक्टर ओमफ्राय नै बियो जाहा मुतु ओमफ्राय नै बियो सिंगार जाहा गैदिलासा हाय ओमफ्राय नै बिथिंजाय जाहा लोगो टुक्टिगालि मलेननि हिन्जाव ओमफ्राय हाय लुटु बे लुटु एक्टर बियो ड्राइभार मा नाममोनलाय हिनेस ओमफ्राय बे माबा राइन' इक' रिजर्टनि मेनेजार आंनि लोगोलै बियो जाहा मुतुनि लोगो
जों बेयावनो खाम जाबाय जितेन बर' ओमफ्राय र' आं होनाय जानि मस्लाखौ खमावनो जाहरगोन फैबानो जाबाय ओमफ्राय र' दोन माबायालाय मलेनालाय सासे दंबावो देखायो मोनाखै नै सासे दंबावो जोंना माबाया करिय'ग्राफारा नै बेनोमोन करिय'ग्राफारा जोंना ओमफ्राय मालाय बेया जा साफा दुगैना लाबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय जोंहा गैया फांसे माबा मोनसे हरा टाइमखौ नायनि खैथा जाखो दे देखायना हो बिराद टाइम जाबाय जोंना फोरो आं लाखै मोजां दे ए नै 8:39 जाबाय आरो ना 5 जुन माखौ बुंनो फैगासिनो दङ जोंहा आब'नि चेनेलाव गासिबो नायनांगौ गोदान मिउजिक दुनियानि हेन्डसाम नायबा बहायाव खारबाय जोंना नाय जाय बिलिफां मावजि माव बिथिंजाय रन कुमार आंखौ रावबो लाखिया लानो हागोन नैबे जाबाय नेपालि कान्ट्रि अनजित छेत्री Puarla. Lay rupul ko deh. Ang dong.